मोदैबारि बियाबनि सिङाव थानाय बकटपारा एग्रिकालचार ट्रेनिं सेन्टाराव UPPLनि गेदेर जयनिं हाबाफारि खुंफुंदों। 2025 मायथाइयाव फिन सोरखार दानाय थांखिजों दोलोखौ गोख्रों खालामनो सानफ्रोमबो जयनिं हाबाफारि UPPL राजखान्थि दोलोनि। बेबायदिनो मोदैबारि बियाबनि सिङाव थानाय बकटपारा एग्रिकालचार ट्रेनिं सेन्टाराव 300निबो बांसिन सुबुङा जगदान जादों। 2025 मायथाइयाव फिन सोरखार दानाय थांखिजों दोलोखौ गोख्रों खालामनो आरो रायजोनि खामानि मावनो सानफ्रोमबो UPPLनि जयनिं हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर'नि बिबुंथि। दिनै मोदैबारि समष्टिनि बकटपारायाव गोबां साननिफ्रायनो बे ओनसोलनि जोंनि मावथिफ्रा मोनसे जयनिं प्रग्राम लानो होननानै आंखौ रिकुवेस्ट खालामबाय थादोंमोन। दा बेनिखायनो दिनै आंहा भेरगावआव प्रग्राम दङमोन, ओंखायनो आङो बेवहाय फैदों आरो जोंनि मोदैबारिनि UPPLनि गासैबो दैदेनगिरि मावथिफ्रा जोबोद गोख्रोङैनो खामानि मावगासिनो दङ आरो दिनै बिथांमोना गोबां मानसि बेवहाय जइन खालामहोदों आरो रायजो राजाफ्राबो बयबो UPPL दोलोआव लोब लोब क'क्राझारावनो जा, चिराङावनो जा, बाक्सायावनो जा, उदालगुरियावनो जा जइन जागासिनो दङ। आं बिथांमोनखौ बयखौबो बरायदों। फैबाय थानाय समाव मोनसे गोजोननि बिटिआर गायसननो, जौगासार बिटिआर गायसननो आरो सुबुं दारा खान्थिजों गोख्रोङै सोलिनाय मोनसे बिटिआर गायसननो आरो जोंनि माहारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो जों गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन आरो दिनै जि थासारिखौ नुदों गमामायैनो रायजो राजाफ्रा UPPL हान्जाखौ बिथांमोना बयबो एक्सेप्ट खालामदों आरो जोङो फैबाय थानाय समाव रायजो राजानि जानानै गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन। रायजो राजानि जानानै जिहेतु गोबां माने रायजो राजाफ्रा जे BJPनिफ्राय नोंथांमोननि दोलोआव हाबफैदों। सरकार दानो हानाया बियो रोखा जागोन, मानोना रायजो राजाफ्रानो लुबैदों जे UPPLआ सरकाराव थाफिननांगौ। UPPLआनो बयजोंबो गोरोबनो हानाय, बयखौबो अननो हानाय, बयखौबो मानिनो हानाय, बयनिबो दुखु जेंनाफोरखौ बुजिनो हानाय मोनसे दोलो। दा नंखायनो UPPL दोलोखौ बयबो अनसायदों आरो गासैबो दोलोनि मानसिफ्रा फैनानै, रायजो राजाफ्रा फैनानै UPPL दोलोआव लोब लोब जइन जाफैदों। सान्थिपुरनि फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा उदांस्रि साननि थाखाय गेदेर अफार लानानै फैदों। गासैबो रोखोमनि गोजाम बाइकखौनो सोलायनानै लांनो हागोन गोदान बाइक। सान्थिपुर बाजारनि भुटान रडनि साखाथियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय उदांस्रि साननि गेदेर अफार लानानै फैदों। नोंथाङा गोदान बाइकखौ 500 राङावनो नोंथांनि नांगौ बायदि गोदान बाइकखौ आवग्रिनानै बुकिं खालामनो हागोन आरो नोगोद रांजों लायब्ला 1000 केशबेक हरफिननाय जागोन। बाइक बायनायजों लोगोसे बेसेन होनाङाजासे हेलमेट मोननो हागोन, लोगोसे 10 लिटार पेट्रल फ्रि मोननो हागोन। लोगोसे नोंथाङा बाइकखौ मोनलांनो थाखाय लोगोआव लाबोफानांगोन आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड आरो बेंक एकाउन्ट। बे बाम्पार धामाका अफारा आगस्ट दाननि 31 अक्ट'सिम जागोन होननानै फोरमायदों फुंखा एन्टारप्राइजनि बाजार श'रुमा। अब्लालाय मानोथो नेनानै थाबावनो? थाबैनो सुलुद लादो। जानबुं नं 7099100995 एबा 6003817191।